सोरांब्लानो भाइरेल अखा नायब्लानो भाइरेल दिनै नङा गाबोन नङा समफोर सानफ्रोमबो मथा मथि भाइरेला जोबनो थांला जोंनि बर' समाजाव जोंनि बर' समाजा बोरै जालांखो गावजों गाव बेफोरबायदि भाइरेल जालायनाय आरो गावजों गाव भाइरेल खालामलायनाय एसे फिसा माबा मोनसे दाय नुबाबो बिसि फिसाय अनलायनायनि गेजेरजों खुदुमलायनाय किस खालामलायनायखौबो भाइरेल होननानै बुङो बेखौनो बायदिसिना मोनोब्ला एडिटिं खालामदेरनानै भाइरेल खालामनो हायो बोरै जाबावनो जाखो आरो बैफोर जाय बायदि मानसिया बिसि फिसाय जायफोरा बेफोरबायदि गावसिनि बिसि फिसायनि पार्सनेल अनलायनाय खुदुमलायनायखौ किस खालामलायनायखौ भिडिअ शुट खालामनो मा गोनांथि दङ हा दिनै नोंसिनि बेफोरबायदि दान्दिसे सम नायनो होननानै नोंसोर भिडिअ शुट खालामना दोननायानो दिनै नोंसोरखौ असनमान खालामबाय नङाना नोंसिनि बिमा बिफा नोंसिनि बिदा फंबाय गासिबखौबो माने मान सनमान जानानै लानाय जायो गासिबो न'खरनि मानसिया नुजोबो नोंथांमोनानोथ' प्रिति नार्जि नारि बिथांजो आरो बिथां एनिथिं एमजे नोंथांमोनानोथ' गोबां मानसिफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बुजायोमोन बुङोमोन गोबां मानसिफोरखौ बेफोरबायदि नोंसोरो बिदि जानाङा बिदिसो जानांगौ मोजां लामायाव आगान सुरनांगौ नोंसोर फोरोङोमोन दिनै नोंथांमोना बबे लामायाव आगान सुरनो हमखो आरो नोंथांमोननि बेफोरबायदि गोरोन्थिया माबोरै जानो मोनखो बे निस्सय नोंथांमोननिनो मावनो होनानै मावनाय खामानि आरो गोरोन्थिखौ खालामनानै लानाय खामानि दा नायदो जोङो दिनै बेफोरबायदिनो सोरांब्लानो एसामिसफोरनियानो जा सोरबा गिदिर गोलावफ्रानो जा फ्राय खालामो गोरोन्थिखौ गिदिर गोलाव मानसिफ्रानो खालामो नाथाय गिदिर गोलाव मानसिफ्रा गोरोन्थि खालामबाबो निमाहा मोनो जों बायदि जाम्बा जुम्बा सादा सिदा मानसियासो फिसा गोरोन्थि मावब्लाबो माब्लाबाबो निमाहा मोना नंगौना नङा लोगोफोर हेलौ एभरिवान जोबोर मोजां दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव आंबो जोबोर मोजाङै दं दा लोगोफोर दिनै आं मानि सोमोन्दै बा मानि थाखाय भिडिअ लानानै फैलायखो नोंथांमोना निस्सय सानदों जानो हागौ आंनि दिनैनि भिडिअ लानानै फैनायानो जाहैबाय मानो गोनां जोंहा बर' इउटुबार बिथां एमजे आरो बिथांजो प्रिति नार्जि नारि बिथांमोना सानैजों हासबेन्ड आरो वाइफ नङा होमबा दा बिसोरो गावसोर सानैजों पार्सनेल मोजां मोनलायनाय गोसो थोलायनायखौथ' होननानै बुंजायो थारमाने मोजां हाबा जाखांनायनि उनावबो जों गोसो थोलायनाय बायदि मोजां मोनलायनाय बायदि जों अनलायनो हायो संसार जालांनो हायो नङा होमबा थिग बे समावनो मा जाखो दिनै बिथांमोना अनलायनाया सिमा बारबाय बिथांमोननि अनलायनाया सिमा बारबाय बिनि थाखायनो आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय भिडिअ लाबोदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा निस्सय बुजि मोनगोन आरो मिथि मोनगोन आं मा बुंदों एबा मानि खारनाव खोथाफोरखौ दिनै नोंथांमोनजों सावरायनानै फैदों आरो बेल' नङा जोंहा मा होनगोन एसामिस सकলৰ কাৰণেও আজিৰ ভিডিঅ'টো বহুত ভাল কিয় ভাল জানে না মানে এটা মাষ্টৰে এটা ষ্টুডেণ্ট লগত লাইন মাৰি আছিল সেই সদায় মানে তাৰ লগত কল কৰি থাকে আৰু এইবোৰ মানে আলোচনা কৰি থাকে সেই ষ্টুডেণ্টৰ লগত মানে বেয়া কাম কৰিব খুজি আছিল আপোনালোকে আজিৰ ভিডিঅ'টো যদি কোনোবা দেখা পাইছে এছামিছ মানুহবিলাক ইম্পৰ্টেণ্ট ভাবি পেলাই লাষ্টত লগে চাব মই সবকে অনুৰোধ জনাইছোঁ थ' लोगोफोर दिनै आङो माने एथ'ग्राब गोबाव खालामबाय थानो दिनैनि मेन भिडिअखौ आं नोंथांमोननो सुरु खालामनोसै बिथांमोननि मेन भिडिअआ नैबेनो दै लोगोफोर नैबे भिडिअनि थाखायनो बिथांमोनहा गावसोर सानैजों पार्सनेल न'खराव खुदुमलायनाय एबा किस जालायनाय बेखौ बिथांमोनहा होदोंमोन दा बेयावनो गोबां माने एडिट खालामनानै होग्राफ्रा एडिट खालामदेरनानै गोबां ससियेल मिडियानि गेजेराव भाइरेल खालामबाय नङा होमबा दा बेखौनो आं बुङो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि बांद्राय गुबुनखौ एथ'ग्राब खालामनो नाङा जेरै भाइरेल जादों एरैनो थानो हो नङा होमब्ला जेरैबायदि भाइरेल जादों एरैनो नोंथांमोना भाइरेल शेयार खालामदोंबा शेयार खालामना हो नाथाय बेयाव जि माबा मोनसे एडिट खालामनायनि गेजेरजों माबा मोनसे होदेरनानै माबा मोनसे सोदेरनानै गाज्रि एडिट खालामना होदेरनानै भाइरेल खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया मानो होनोब्ला नोंथांमोना मिथिगौ दानि जुगा ससियेल मिडिया जुग आरो गोबां बिदिनो इन्टेलिजेन्टफोरनि थाखाय बा साननो गोरोंफोरनि थाखाय गोबां बायदिसिना एप्स दंसै दा बै एप्सफोरखौनो बिथांमोना बेबहार खालामनानै दिनैनि दिनाव बेफोरबायदि एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जि नारिमोनखौ बेफोरबायदि भाइरेल खालामदेरनो खाबुखौ मोन्दों बेखायनो आं बुंदों एनिथिं एमजे नोंथां आरो प्रिति नार्जि नारि नोंथांजो नोंसोरो दिनैनिफ्राय जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थिखौ दामाव मानोना निस्सय सानसे समाव मानसिया गादलुना नङा बयबो गादलुनो नाथाय खेबसेनि थाखाय नाथाय बारे बेफोरबायदि गोरोन्थि जाबाय थायोब्ला रावबो निमाहा होनाय नङा नोंथां एनिथिं एमजेखौ दाख्लै बावैनो गोबां माखासे माबाफ्रा गोरोन्थि नुनानै वार्निंबो होदों नाथाय दिनै आरो बे बिथिंनि गेजेरजोंबो नोंथांमोनखौ वार्निं होगोन सोरबा नङा सोरबा दा बेखायनो आङो आसा खालामदों जाहाथे नोंसोर नेक्स्ट टाइम बेफोरबायदि खोथाखौ दाबुंसै आरो बेजों लोगोसे जोंहा प्रिति नार्जि नारि बिथांजोआ जोबथारनायाव मा बुंदों माने बे भिडिअनि सोमोन्दै क्लियारिफिकेसन होदों बिथाङा नोंथांमोना बिनि भिडिअखौबो ससे होगोन नोंथांमोना जोबजासिम खोनासंनानै बुजिनानै लादों नङा होमबा आङो इन्स्टाग्राम होननाय मोनसे एप्सआवहाय ड्राफ्टआवहाय माने जों रिल्सखौ जेरै बानायो जोङो रिल्सखौ बानायनानैहाय माने भिडिअ माबा माबि जों बानायनानैहाय बेवहाय स्टोर खालामनानै दोनजायो इन्स्टाग्राम ड्राफ्टआवहाय आङो किछु रिल्सफोरखौ बानायनानै दोनदोंमोन थ' दोननायनि गेजेरावहाय मोननै रिल्स माने एखे रकम रिल्समोन आरोखि बियो जे माने मोननै भिडिअ जोङो एकसाथे बानायदोंमोन थ'
बानायनायनि गेजेरावहाय आङो मोनसेखौ आं पोस्ट खालामबावनो नायदों बे समाव आंनि बेटारिया मबाइलनि अलरेडि गैखाले एकदम जोबखानायसैमोन थ' ओइ बेटारि जोबनायनि सिगां मोनसे बेटारि चार्जाव हरनायनि सिगां मोनसे होबावनायसै होननानै आङो थुदोंमोन किन्तु ओरैबायदि माने समावहाय माने बेटारि जहां जहां हाखु दाखु थुनायावहाय थ' जेखौ होनो नायदोंमोन बे थुजाया माथिनो गुबुन मोनसेया थाबनो बेयो थुजानानैहाय बेयो शेयार जाफनाङो स' गासै लोगोफ्रा बिथां एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जारिमोननि भाइरेल भिडिअखौ नुबाय एबा मिथिबाय माब्रैहाय जानायमोन माब्रै जायाखैमोन नङा होमबा दानिया फैदो एसामिस मास्टरे এটা নিজৰ ষ্টুডেণ্টৰ লগত লাইন মাৰি থাকা এটা মাষ্টৰত কেৰেক্টাৰ এনেকুৱা বেয়া কেৰেক্টাৰ আপোনালোকে চালে বা তাৰ ভিডিঅ'খন শুনিলে নিশ্চয় গম পাব আৰু তাৰ পিছত লাষ্টত এই মাষ্টৰৰ কাৰণে গোটাই এখন স্কুলৰ যিমান ছাত্ৰ ছাত্ৰী পঢ়িব দিছে তাৰ গাৰ্জেনবিলাকে বা তেখেতসকলক ঘৰত পৰিয়ালবিলাক আহি পেলাই এটা ধৰ্ণা হিচাপত বা মাষ্টৰক ধৰিব লাগে আৰু যি চৰকাৰৰ ফালৰ পৰা যি সাজা বা যি হাৰাশাস্তি পাব লাগে এই হাৰাশাস্তিটো দিব লাগে বোলে তেখেতসকলে মানে চৰকাৰৰ ফালে ডিমাণ্ড কৰিছে আপোনালোকে ভিডিঅ'টো লাষ্টত গ'লে চাই ল'লে বুজি পাব নিশ্চয় আৰু তাৰপিছত আপোনালোকে যিটো ভিডিঅ'খন আজিৰ ভিডিঅ'খন ভাল পাইছে বা ভাল লাগিছে নিশ্চয় এটা লাইক দিব আৰু কমেণ্ট এটা দিব বুলি মই আশা কৰিছোঁ আৰু আপোনালোকে আজিৰ ভিডিঅ'টো চাবৰ কাৰণে ৰেডি হৈ যা বহুত কাবা আছে ফোন পঠাবৰ মন গৈছে আৰু চাই ধৰি নাহাগে কাইদা কৰি পারবিদে স্যার এতিয়া কথা হ'ল মেছেজগিলা ডিলিট কৰি দি থাকবি করছো স্যার তাৰমানে কিয় জানা না আমাৰতো আৰু কমেও 1 বছৰ 1.5 বছর সময় গেলি হয় তাৰ আগতে কাবাই গম পালেচোন আমাৰ প্লেনটো নষ্ট হৈ যাব ও শুন না দেখলি মনটাই বেয়া লাগি যায় তোৰ লাগে না লাগে স্যার সেইকাৰণে তাতে বহি আছিলো মইহে জানো মোৰ কিমান হেৰি লাগে তোক দেখা নগলে মোৰ বেয়া লাগি থাকে তোৰ লাগে না নালাগে মই গম নাপাওঁ লাগে না লাগে স্যার কোনো কেতিয়া কথা কব মনত মন যায় না সেইকাৰণে কথা পাতলো এতিয়াতো আমাৰ সময় নোহোৱা গেলিতো হেৰি কৰি থাকিব লাগিব এনেকে সময় হলে কাকো ভয় নকৰো আৰু নকৰিম নকৰো স্যার তাৰ আগতে মেছেজ দেখা পালে চব প্লেন নষ্ট হব তোমাৰো মানুহ লাগে মোৰো মানুহ যা নাকি হয় স্যার আমাৰ মধ্যমগিৰিজৰ বিদ্যালয়ৰ যি ছোৱালী এজনী শিক্ষকৰ লগত যি মানে পৰিৱেশ আজি শিক্ষকজন পলাতক অৱস্থাত আছে ইতিমধ্যেই ৰেকৰ্ডিং এটা ভাইৰেল হৈছে ছোৱালীজনী পদস্থ কৰিছে তেখেতে আৰু সম্পূৰ্ণ ধৰণৰ তথ্যখিনি আমাৰ হাতত আছে আমি পাইছোঁ আৰু এই ক্ষেত্ৰত শিক্ষকজনক আমাৰ প্ৰধান শিক্ষয়িত্ৰী ৰঞ্জু দাস হালৈ বাইদেউ বা আমাৰ পৰিচালনা সমিতিৰ সভাপতি ফণীধৰ ৰাভা ডাঙৰীয়াই তেখেতক বচোৱাৰ কাৰণে ইতিমধ্যে তেখেতসকলে পদক্ষেপবিলাক লৈ আছে গতিকে আমি সেইটো কোনোদিনে হেৰি সহ্যটো নকৰোঁ গতিকে অতি শীঘ্ৰেই ইয়াৰ সম্পূৰ্ণ ধৰণৰ আইনীভাৱে ব্যৱস্থাটো হ'ব লাগে আৰু তেখেতসকলে ইতিমধ্যে আমি যিখিনি গম পাইছোঁ তেখেতসকলে এনে ভাৰ্বেলি তেখেতসকলে আলোচনা কৰিব শিক্ষকজনক বচোৱাৰ যি প্ৰচেষ্টা এই শিক্ষকজনক যি বচোৱাৰ প্ৰচেষ্টা এই প্ৰচেষ্টা তেখেতসকলে এতিয়া অব্যাহত আছে গতিকে আমি বামডিগা আঞ্চলিক ৰাভা ছাত্ৰ সন্থা বামডিগা অঞ্চল ৰাভা মহিলা পৰিষদ আৰু ষষ্ঠ অঞ্চল দাবী সমিতি তথা অভিভাৱক তথা সমগ্ৰ জনসাধাৰণে ৰাইজে আমি কোনোদিন এইটো আমি সহ্য কৰিব নোৱাৰিম তেখেতৰ যি শাস্তিমূলক ব্যৱস্থা সেই শাস্তিমূলক ব্যৱস্থা অতি শীঘ্ৰে আইনীভাৱে এইটো হ'ব লাগে আমি তাকে কামনা কৰিছোঁ আৰু সেইটো আমি দাবী জনাইছোঁ